बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। Pmay मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर आपडेट। गासै 30 लाख गोदान नखरफोरनो सरकारि न' होनो फोसावबाय। रायजोआव गोदान Pmay मुलाम्फागिरिफोरनि थाखाय फारिलाइया थियारि जाबाय। बे गोनां फोसावथायखौ फोसावदों रायजो सरकारा। नंगौ, जाय नखरफोरा दासिमबो Pmay न'खौ मोनाखैमोन बिथांमोननि थाखाय गोजोनथाव रादाब। रायजोनि गासै 30 लाख गोदान नखरफोरनो Pmay न' होनो थांगासिनो दङ। रावबो गोरिब नखरफोरा पाक्का न' गैयालासे थालांनाय नङा। बे बाथ्राखौ रोखायै बुंथिदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। किस्ति हिसाबै रां होनाय जागोन न' लुफुंनो थाखाय। गासै खेबथाम किस्ति हिसाबै रांखौ होनाय जागोन सरकारनिफ्राय। गिबि किस्तिनि रां मोननाय लोगो लोगो न' लुफुंनो थाखाय खुन्थियाफोरखौ गायसननांगोन, नङाब्ला नैथि किस्तिनि रांखौ मोननाय नङा होननानै बुंथिदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। Pmay न' लुनो थाखाय हरनाय रांखौ न' लुनायनि सोलायै गुबुन खामानियाव बाहायोब्ला इयुनाव सरकारि न' मोननाय नङा। बेनिखायनो Pmay न' लुनो थाखाय रां मोननाय लोगो लोगो न' लुफुंनानै लायोब्ला गाहाम जागोन नोंथांमोनहा। नंगौ, रायजोनि गासै 30 लाख नखरफोरा गोदानै जिअ' टेगिं खालामदों आरो थाबैनो Pmay न'खौ मोननो थांगासिनो दङ। बेसेन नाङै गथ' जोनोम जानो हानाय सावस्रि बादा जानिटभा IVF सेन्टाराव फैगौ 20 दिसेम्बराव अदालगुरि मेडिकेलआव बेसेन नाङै गथ' जोनोम जानो हानाय सावस्रि केम्प फोसावनानै होदों। गथ' गैयै थासारिजों जुजिनाय, नैथि खेब गोर्बोआव थानो गोब्राब जानाय एबा गुबुन गायनेक'लजिकेल जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांनाय जराफोरखौ बाहागो लानो थाखाय हांख्रायनाय जादों। रोंगौसा हान्जाया बेनि सायाव सुबुरुन होगोन। गथ' गैयै फाहामथाय राहाफोर, गले-गले गोर्बो गारनाय आरो IVF IUI फेलें जानाय, गायनेक'लजिकेल जेंना आरो गोबां। थावनिया जाबाय अदालगुरि मेडिकेल टाउन LP स्कुलनि साखाथियाव। फैगौ 20 दिसेम्बराव सुलाद लानो थाखाय जानबुं अनजिमा 8609094000 7896004229 आव कल खालामनो हागोन। बिमा-बिफा जानायनि फारसे गिबि आगान लानायनि बे खाबुखौ दाबाव। दानो रेजिस्टार खालामनो आरो रोंगौथि गोनां सुबुरुन सिबिथायखौ लानो हागोन।